सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङाफारा सनाजुलि गामियाव जों दंफैयो दा दिनै लास्ट जाबाय प्रग्रामा दिनै गेवलां मेल दं बेयावनो नै जोङो फंबाय सानै दं नै आंजों लोगोसे ओमफ्राय दायो जोब्बा थांनोसै आरो दा जोब्बाथाय थांगोन आरो जोङो ओमफ्राय दा गेवलां मेला खयथासिम जागोन बुंनो हाया दाबो नै गुरुखौनो फरायखाङाखै 11:52 जाबाय गुरुखौ बरायनो नागिरबाय ने गेवलां मेल उनाव बरायलांनांसिगोन आरो बे गुरुखौ बाथौ बोराइ खुगायाव लाना बाथौनिनो धोरोम बिजाब आखायाव लाना दावबायलांगोन जों बान्दोबा बाथौनि
खिन्थाना होनो जों फोरमायना होनो सिजौ बिफां जाथ्रासि थुलुसि गायलायलायनायखौ फेरेंगा लानजाय गोरबो बान्दो दाउथु